बाजार मोनबाय आरोना गाइस दा जोङो बिउसियाव थाव सोनाय आरोना गाइस guys, biusi moनबाय आरोना फुलुनिनि दा जों बे थाव सोनोसै आरोना गाइस थाव हरलै 100 गाइस जों थाव सोबाय आरोना दा गाइस सोखांबाय आरोना गाइस दा थांसिगोन आरोना जोङो थांबा guys teman hasilnya arna sebilang setengah arna guys sebilang suarna dah waterfall hasilnya arna guys sebilang suar woi teman ini mau arna guys bitur arna dan jernah lambat haban jabar arna guys dikal lambat tangan arna au dia berapa nanti oleh guys dan ini juga fulun lama apa ya guys fulunnya guys ya gitu pokoknya warna mana jeber na guys aja ya punya guys kopi baca ber rabi hebe nih guys puri apa nih ber na guys Pokoknya eko sarik aja kan arna guys. Bina bis nih aja kan. Langar guys terleh guys. Lu kan tapi biar na. Dazem tanggas kong arna dikemakan ini guys semijar na udah di baru biar na guys. Langsung kayak apa? Siap. Guys, ini yang di sekolah udah satu nirna, manis ini nirna guys. Iya. Actually guys, semuanya nah lakukan apa nih jauh ya guys wah berdalam ya actually guys bihum laman nih tinggal laman na boy baris na dajeng logo ko langsigan guys dengan logo tangan nalai beनिखायनो जों लोगोआव लांफैदों guys actually guys जों मोनथिनो आरोना
नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसफोर जों सफैबाय आरोना थारमाने गाइस थारमाने नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस जों बबे फैदों जों बबेयाखै गाइस नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरामसे देखायलांबाय थागोन आरोना गाइस गाइस दा थांगासिनो दं आरोना जोङो नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस नै बिराद मोजां आरोना गाइस जों फैनानै जों गोसोखौ मोजां मोनदों आरोना गाइस नोंसोर पुरा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों थारमाने खांख्राइ सावनाय जानो फैदों आरोना गाइस नोंसोरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस आं देखायलांबाय थागोन आरोना नोंसोर आंनि भिडिअखौ स्किप खालामासैनो मोजां नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस या आयु गाइस मोजांबो मोजां आरोना गाइस बुरियाबो बुरि आरोना इन्ट्रेस्ट नाङो आरोना गाइस फैनानै जों गोसोखौ मोजां मोनदों आरोना गाइस थारमाने बुहुद गोबाव जाबाय आरोना गाइस फैया बेनिखायनो दिनै खस्थ' मोनदों आरोना गाइस फैनायखौ खिन्थु खस्थ'थ' नङा आरोना गाइस बुहुद मोजां आरोना गाइस दा नै जों सफैबाय आरोना दैयाव गाइस देखायलांबाय थागोन आरोना नोंसोरनो जों थारमाने गासिबो ओंखाम जाबाखै नालाय बेनिखायनो गोसोखौ जोङो दुरबल मोनदों आरोना गाइस MR Vlog आंनि क्रिएटिभ लोगो जाय मोजां मोनदों साबस्क्राइब खालामनाय जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनाय जाबाय आरोना गाइस नोंसोर नुखाबाय जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरोना भिडिअआव गाइस आरो जाय मिथियाबा जोंनि कमेन्ट बक्सआव लिरनानै हरो आरोना गाइस नोंसोरखौ जों आरामसे लाबोगोन आरोना बुरि आरोना गाइस जोंनि वाटारफुल आरोना बियो गोसोखौ मोजां मोनो जों फैनानै गाइस बुहुद मोजां आरोना पुरा इन्जय आरोना गाइस नै दा दं माखासे दं आरोना देर दं थारमाने बिदिबो ओंखाम जाबाय गासिबो मेंबाय आरोना आंथ' मेङाखै नालाय गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आं गाइस आंनि MR Vlog 100K भिडिअ लोगो जाय मोजां मोनदों साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस खांख्राइ बायदि दाबायना होबानो जाबाय आरोना गाइस आङो मोनसे दा बुंनायदों आरोना गाइस नोंसिनि सिगाङाव नोंसोरो भिडिअखौ मोजां नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस जोबोद बुरि आरोना जोंनि कार्बि आंलंनि वाटारफल होनो आरोना गाइस कुलांस'नि आरोना जाय फैनो गोसो दं फैबानो जाबाय आरोना जाय मिथिया जोंनाव कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय जोङो नोंसोरखौ दोनफैगोन आरोना गाइस ना मा होनो आरोना जायहा फैयाथ' फैखांबाय जायहा फैयाथ' फैखाया मिथिखायो नालाय गाइस थारमाने जोङो मिथिखायो बा जायहा फैयाथ' फैखाबाय नालाय जाय मिथिया बेखौसो होनदों आरोना गाइस मिथियाबा आंनाव कल खालामबानो जाबाय आरो कल गैयाब्ला आङो लिंकखौ होना दोनगोन आरोना गाइस नोंसोरनाव कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय आरोना ना मा होनो गाइस फैनोबा फैनो खोथा गाइस आरो बेहाय सिंगेल लाइफ फैनाङा जरा फैनांगौ होमबासो इन्ट्रेस्ट जायो गाइस दा जोंना जरा दङ गोसो गैया दा जोंना गोसो दङ गाइस दा जों देखायनो हाया आरोना दा जोंहा इन्जय मोनदों गार्लफ्रेन्डजों फैनानै गोसोखौ जों मोजां मोनदों आरोना गाइस बेनि थाखाय जोङो दुखु गैया जों दुखु गैया आरोना गाइस थारमाने जोङो गार्लफ्रेन्डजों जों देखायनो जानाय नङा आरोना खिन्थु बिराद मोजां आरोना जोंनि बे वाटारफला गाइस दा फैनो गोसो फैबानो जाबाय आरोना गाइस दा जोङो थांनोसै न'आव नायलांबाय थाबानो जाबाय आरोना
दा guys जों थांसिन आरोना दा नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों थारमाने जोङो नै साथाम फैगोन आरोना guys थारमाने नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जों थांगासिनो दङ आरोना guys दै खाथिनिफ्राय लाबोनांगौरा नों फैनायखौ दैनिफ्राय ओंखारलांबाय होननानै दा जोङो guys दैनिफ्राय फैबाय आरोना दा माने जोङो दा न'आव थांसिन आरोना guys नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना Ini kesini mudah mendengar. Ada pinggul betul betul berapa? Jangan paling punya cara sini dengan betul berapa? Thấy đi à? Ao không có gì. 아, 그냥 이렇게 씹어버리는 거야. 이제는 어디서 같이 잡아야 날래? 이렇게 씹어버리면. 사람 보이네, guys. 이렇게 살아요. Bây giờ tôi cứ bổ giúp con đã quỳ guys. Người ta kita mana sana ni ba? Kayaknya ni beri mundan. Mudah mundan ada ragus tu. Sama ni jeng se party kalam saya guys. Party kalam ni jeng video dulu je. Jadi mudah ni dalam sahabat saya berna guys. Ada pilih guys tu mungkin sahabat. Ada jadi mitya komen musau lena komen sahabat guys. Jangan labna tu bikin arna guys. Jangan guys. Jadi mitya komen musau lena komen sahabat berna guys. Jangan Gunting na bihai guys. Indo amba jangan lagi ya. Boleh pilih guys tu mungkin sahabat berna guys. Nama ni arna. Jagoan guys, jagoan. Dong guys, sudah kami arna guys. Sama ni, सब kita ni, kita juga arna guys. Wah, enjoy life ni makanya bukan arna guys. Kintu, harusnya tu berbeda guys, zoom in nore. Girlfriend lawan kan? Ya, ini ba. Masih zoom in nale guys. Harusnya berbeda nuah guys. Girlfriend lawan kan ane hai. Bagus semua macam mungkin, semua good mungkin, semua enjoy mungkin arna guys. Jangan ada single jiwa nale guys. Dukut jaya jiwa arna. Makanya jangan kafil bergaya, men bergaya ini kayaknya guys jangan itu enjoy life salam betul sih biar nah. Acha. Jangan arna guys. Jangan ni jangan se video ini ni jangan se macam mana tu suka. Jangan arna guys. Mana se baterai go. Jangan mana arna guys go. Guys semua ठंडा गुसु Munda arna guys. Gusu jangan. Mana arna? Bikin siar nah, guys. Angni MR Vlog 100K views logo जाजाय मोजां मोनदों सबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना गाइस खांख्राइ बायदि दाबायना होबानो जाबाय आरोना गाइस बाय बाय